खन्थाइनि टाइटेल बियो थौ आदा थौ बे जायगानिफ्राय गोजानाव थौ। सिखा लाबाय लावथि लाबाय दानिया लाबावबाय सिला। बर'आ गावजों गाव सौग्रावलायबाय हालाय हाफाय। थौ आदा थौ बे जायगानिफ्राय गोजानाव थौ। जानायनि गद गैला उन्दुनायनि सुख गैला जेरैखि थाङा जेरैबो थाव थाव माने गलिगा शब्द। साननि समा दुङाव हाव हरनि समा जेरैबो गिथावथाव। थौ आदा थौ बे जायगानिफ्राय गोजानाव थौ। गामि गंसेया गामि गंसेजों गोरोबनाय गैला खुरमा बाहागिजों जेबो सोमोन्दो गैला। बे गामिया बै गामिखौ अर लागायदों। बे गामिनि सुबुङा बै गामिनि सुबुंखौ बुथारलायदों। सोर आदामोन सोर आदैमोन रावखौबो फोथायज्लायनो हाया जादों। थौ आदा थौ बे जायगानिफ्राय गोजानाव थौ। एसेनोसै बेखिनि आं